खुलुमबाय नै दिननि भिडिअआ स्प्रिं रल बनायनो नामायदों कबिखौ हानानै लानोसै सामब्राम हानोसै आरो कर्नफ्लावरजों बनायगोन होनानै दायो सामब्रामखौ हाग्रोना लानोसै सामब्रामखौ जों आरो कबिखौ जों एवग्रोनांगोन हाग्रोना लानोसै सामब्रामखौ कबिखौ मिहि हानांगोन नै भाजि एवनांगोन कबिखौ আজি স্প্ৰিং ৰোল বনাম কৰ্নফ্লাৱাৰ লগত কণী ভাজি কবিটা আগতে ভাজি ল'ম मिहि हानांगोन कबिखौ कबिखौ एवग्रोना लानोसै दायो गुलायना लानोसै कर्नफ्लावरखौ होनांगौ संख्रि होनोसै भाजी बेरना लानोसै
स्प्रिं रलाव होनो बेखौ एखांनानै दसे गुसु खालामनानै मोजां नानांगोन खम होनांगोन सिथाबनायनि बेयाव मैदा गुन्दै माय होनांगोन जाबाय आरो मोनसे दंबावो नै दायो बनायनोसै स्प्रिं रल होनना बुङो इसे मैगं गनायनि बिदि खालामनांगोन नङाबा मैगंखौबा संजानाय नङा
अरखियाव सिथाब होनांगोन होमबासो मैगङा गनाय नङा संबा फ्राय खालामगोन जे এয়া ৰোল বনোৱাটো হোৱা নাই এতিয়া বনাই আছো স্প্ৰিং ৰোল তেলত দিলে ফাটিবলে আৰু তেল সোমাব ভেজ বনাইছোঁ চিকেন দিয়া নাই চিকেন দিলে চিকেনো দিব পাৰিব होनोसै थावआव এতিয়া তেলত দিলোঁ ধুনীয়াকৈ ৰঙা হ'ব লাগিব नै दायो स्प्रिं र'लखौ सावखांबाय दायो हानोसै
खनिल' खालामसै नै दायो बानायखांबाय स्प्रिं रल बियो बानायखांबाय दायो दा बेलासिनि जानोसै जों साजों दायो स्प्रिं रलखौ बानायखांबाय बानायखांना हाखांबायबो नै नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय था आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो उननि भिडिअआव बेलेग बेलेग खिथिलांगोन अन्नानै नोंथांमोना नायगोन